लोगोफोर नै आं दायो बेयाव दंफैयो आरोना आइलंनिफ्राय फैना बेसेबा गोजान हाजो गेजेराव दंफैयो आरोना मा जायगा बेखौ मोजां मिथिया ओमफ्राय दा बे दैयावहाय खामानि मावगोन आरोना जोङो बे दैयावहाय दालां बानायनांगौ आरोना ओमफ्राय बेयावहाय बिनि थाखायनो जों फैनाय जादों ओमफ्राय दाथ' नायफैयो आरोना दैया बिराद मोजां आरोना ओमफ्राय दैया बिराद दाहारथार ओमफ्राय कारेन्ट दं आरोना बिनि दैया होनबा कारेन्ट माने गुसुजों आरोना दैखौ दांबाथाय कारेन्ट बोनाय बायदि मोनो आरोना ओमफ्राय दैयाथ' लामाया ओरैबायदि मोजां आरोना दैया ओमफ्राय नै बेयाव जायगाया गुसुथार आरोना ओमफ्राय फुरा गगा मोनबाय रायज्लायनोबो मोजां हाला आरोना फुरा गथ'फ्रा जाम जाबाय होमबाबो उफाय गैया भिडिअ बानायनाय जाबाय आरोना ओमफ्राय नै ओजों जाहरलाय हाजोफ्रा बिराद समायना आरोना जायगाफ्रा ओमफ्राय दायो सान्दुं फैबाय आरोना सान्दुंआ थिग 9टा 10टा समावहाय सान्दुं फैयो आरोना बे जायगायाव नङाबा ओरैनो फुंनिफ्राय सान्दुं नाङा माने गोथौ जायगायाव नालाय जेरैथिंबो नै फुरा हाजो गोजौ दा ओमफ्राय सान्दुंआ माने 9टा 10टानिफ्राय सान्दुं नाङो आरोना सान्दुंनिफ्राय एसे गरम जायो ओमफ्राय नङाबाथ' ओरैनो बिराद गुसु जायो आरोना ओरै जायगाफोरखौ नायदो माबायदि जायगाफोर बायदिना फुरा अन्थाइ गोजा आरोना गिदिर गिदिर अन्थाइ गोजा बरिया जायगायाव नायबाय थादों नै बिदिनो लामा साइडआव दायो फुजावलांबा आं बेखौ खोन्थालांबाय थानोसै आरोना फैनानै ओमफ्राय नैबे लामाजोंहाय गामिनि मानसिफ्रा बे लामाजों थाबायो आरोना नै बिराद खस्थ' ओरै बिराद गोजौ दावखोलाङो बेखायनो दायो नैबेजों लामा बानायगासिनो दं आरोना ओमफ्राय नै दायो खमला बागान मोनफैजेनबाय ओमफ्राय नै ओरैहाय गाहायाव बैनिफ्राय बानायबोबाय आरो नै गेटआ बे गेटनिफ्राय फुरा नारें खमला बागान गोजा आरो दा नारें खमला बागान गेजेरजोंनो लामाखौ लांसै आरो नैबे अन्थाइखौ बोखारथ'नो हायाखै बेखौ माने ब्लास्टिं होनांसिगोन आरोना पग्लिना बे सोमावनो हाया बे अन्थाइखौ ओमफ्राय नै लामाया बेबायदि सिगाङाव जावलांजोब्बाय आरो बिराद मोजां जागोन आरोना लामाया बेयाव प्लेननो नै फुरा नारें खमला बागान गोजा आरोना नै फिथाइफोरखौ खाजोब्बाय आरो मानो होनबा लामा जाबाय नालाय बेयावहाय ओमफ्राय ओरैनो लससो जागोन नालाय बेखायनो थाब फिथाइखौ खाबाय आरो होमबाबो नै फिसा बिराद दं आरोना नै फुरा नारें खमलाया गोमोन गोजा जाग्रा रावबो गैया आरोना बेयाव बेसेबां जानो बागानावलाय नै नारें खमलाफ्रा नायदो फुरा नैबे लामानि सेरावनो बेफोर फुरा नारें खमला बागाना गोजा आरोना ओरै गोजौजोंबो फुरा नारें खमला बागान गोजा बिराद गुवार आरोना बे बागाना नै फिथाइफ्रा खम जाबाय आरो जायगा नै माबानो जावफु जाजोब्बाय आरोना लामायाव थानायफोरखौ लामानि थाखाय बेसेबां गुवार नांगौ बे लामा गेजेराव थानायफोरखौ जावफुनांबाय आरो नारें खमला दंफांखौ ओमफ्राय नै नारें खमलायानो गोजालै बेयाव माने फुरा मानसिफ्रा नारें खमलाल' बागान खालामो आरोना बेयाव ओमफ्राय नै हाजोआ ओरै गेयाव गिदिंनाय जाबाय लामाया गिदिंनायाव ओमफ्राय फुरा गाहायनिफ्राय बिराद मानखोबोनांगौ आरोना मानखोबोयै आरो बेयाव नैबेनिफ्राय बागान जोबथ'बाय आरोना नैबे गेट मोनबाय नालाय बेनिफ्राय हरै सिगाङाव बागान गैथ'ला आरो माने मैखुनफ्रा हाबनानै बेयाव माने नारें खमलाल' गैया आरोना बेलेग मैगंफोर दङ खोमा साइडआव ओमफ्राय माबाफोर मैगं थागोन बेखायनो बेखौ होथेयो आरोना मैखुनफ्रा मोसौफ्रा जेबो लस खालामैनि दा नै गेटखौ बारनोसै आरो आङो गेट बारनानैबो एसे नारें खमला दंबावो आरो लामाया बेजों जावलांजोबथारबाय आरोना पुरा स्ल'बैनो मानखोबाय थानांगौ आरोना लामाया ओमफ्राय नै बै आरोना जों फैनाय लामाया नै हाजोआ बरियानो बिराद गोजौ आरोना बिसिनि हाजोआ ओमफ्राय नै आं बेजों मानखोबोदोंमोन आरोना बे लामाजों ओरै नै फैनानै ओमफ्राय नै बैनिफ्राय जोबथाहैबाय आरोना जावथ'नाया दायो बन्द' जाथ'नानै दं खामानिया मेचिनफ्रा एसे प्रब्लेम होदोंमोन खोमा बेखायनो थाथ'दों आरो ओमफ्राय आं बैसिम थांथ'ला बैनो लास्ट जाबाय बिनिफ्राय आरो लामाखौ ओरै हाजोजों खालामनांसिगोन आरोना बेजों दायो नै फुरा बागान दं आरोना नै खेथि बायदिसिना खेथि दं बेबायदि आरो